चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। नोंथांमोननो मोनसे इम्पर्टेन्ट मोजां आपडेट लानानै फैदों, जाय बिथांमोना गभर्नमेन्ट स्किम आसाम गभर्नमेन्ट स्किम नैबे अरुणोदय 3.0 नि थाखाय आर'जलाइ गथायनानै दोनदोंमोन। नोंथांमोना रांखौ फाइनाल बेंक एकाउन्टआव माब्ला मोननो हागोन? आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बेनि फाइनाल डेटखौ एनाउन्स खालामनानै होनाय जाबाय। जाय बिथांमोना मिथियाखै, नोंथांमोननो आं दिनैनि नैबे भिडिअनि जोहै नोंथाङा रांखौ माब्ला मोननो हागोन, सोरबायदि मानसिया रांखौ मोननो हागोन, आसामाव बेसेबां खैजोन बेनिफिसारिफोरा नैबे 3.0 नि 1250 रां, नोंथांमोनाथ' मिथिखायो अरुणोदय स्किमाव मास मोनफ्रोमबो आसाम गभर्नमेन्टआ 1250 रां बेंक एकाउन्टआव मास मोनफ्रोमबो बे रांखौ सोबाय थायो डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार सिस्टेम DBT सिस्टेमनि जोहै। नोंथांमोनाथ' मिथिखायो माबे डेट खालि आसाम गभर्नमेन्टआ नैबे 3.0 नि रांखौ लन्च खालामगोन, आसामाव बेसेबां मानसिफोरा बे स्किमनि लाबखौ मोननो थांबाय दं, सोरबायदि मानसिया बे 3.0 नि रांखौ मोनगोन, जोङो गासैबो आपडेटखौ नायगोन। आरो मोनसे इम्पर्टेन्ट आपडेटानो जाहैबाय, जाय बिथांमोना मोनखाबोबाय थादोंमोन 1.0 2.0 आव जाय बिथांमोना रांखौ अलरेडि मोनखाबोबाय दंमोन, बिथांमोननि गोसोआवबो गोबां गोनो गोथो सोंलु सोमजिदों, रांखौ 3.0 आव मोननो हागोन ना हाया। नैबे गोदान नैबे 3.0 आथ' गोदानसो नालाय, बेयाव नोंथांमोना रांखौ मोननो हागोन ना हाया, गोबाङानो गोनो गोथो जादों, कमेन्ट खालामदों। नोंथांमोननो आं दिनैनि नैबे भिडिअआव गासैबो डाउटखौ क्लियार खालाम हरगोन। नोंथांमोना भिडिअखौ जुदि इन्टारेस्टेड जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो नोंथाङा बर' रावै गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलाव गोदान फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय, बयबो जाहाथे मिथिनानै लानो हायो। दानिया जोङो सावरायगोन आपडेटखौ सोर होनाय, नैबे 3.0 नि आपडेटखौ सोर होदोंमोन आरो रांखौ नोंथाङा माब्ला मोनमारगोन फाइनाल, जोङो बेनि डेटनि आपडेटखौबो नायनोसै। गिबियावनो जोङो नायग्रोगोन रांखौ माब्ला मोनगोन। अरुणोदय 3.0 नि रांखौ नैबे 17 सेप्तेम्बरावनो मोननो गोनांमोन। दा सोलिबाय थानाय नैबे 17 सेप्तेम्बर, नैबे दा सोलिबाय थानाय सेप्तेम्बर मान्थनि 17आवनो मोननो गोनांमोन, नाथाय BTC इलेक्सन सोलिनायनि थाखाय बे रांखौ गोबां बेनिफिसियारिफोरानो मोननो हाथ'वाखै। नैबे 3.0 नि रांखौ स्टप खालामथ'नाय जादोंमोन। दा नाथाय आसाम गभर्नमेन्टआ बेनि फाइनाल डेटखौ फोसावबाय। डाइरेक्ट CMआनो गावनि फेसबुक लाइभनि गेजेरजों बुंदों, आं दा भिडिअखौबो नोंथांमोननो होनो हागोन। बिथाङा बुंदों अरुणोदय 3.0 नि रांखौ 7 अक्ट'बर, नैबे अक्ट'बर मान्थनि 7 तारिख खालि, 7 अक्ट'बर खालि बे अरुणोदय 3.0 नि रांखौ सोहरनायनि बाथ्रा बुंदों। अल आसाम गोबां बेनिफिसारि, नैबेयाव 30 लाख अल आसाम 30 लाख बेनिफिसारिफोरा अरुणोदय स्किमनि रांखौ मोननो थांगासिनो दं। 30 लाख गोबां बेनिफिसारि, 30 लाख मानसिफोरा मास मोनफ्रोमबो बेंक एकाउन्टआव मोननो हागोन 1250 रां, नोंथांमोना मोननो हागोन नैबे 7 अक्ट'बर खालि बे अरुणोदय 3.0 नि रांखौ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बहननानै हरगोननि बाथ्रा बुंदों। दानिया नोंथाङा रोखा जाबाय, नैबे 7 अक्ट'बरखौ जाय बिथांमोना नैबे अरुणोदय 3.0 नि थाखाय एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन, नोंथांमोना 7 अक्ट'बरखौ नेबानो जाबाय। बे 7 अक्ट'बर खालि आसाम गभर्नमेन्टआ अरुणोदय स्किमनि रांखौ बहनना हरनायनि बिथाङा बिग आपडेट फोसावदों। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। दानिया जोङो सावरायगोन नैबे 1.0 आरो 2.0, बे 1.0 आरो 2.0
एप्लाइ खालामनानै रां मोनखाबाय थानाय बेनिफिसारिफोरा मा जागोन? नोंथाङा नैबे 3.0 आव रांखौ मोननो हागोन ना हाया? जोङो दानिया बे आपडेटखौ सावरायनि, बिग आपडेट। जोङो बेखौ सावरायनि, गोबां गोनो गोथो जादों। नोंथाङा जेबो जिंगा सिनाङा। 1.0 आव जुदि नोंथाङा एप्लाइ खालामनानै रां मोनबाय दं, बा 2.0 आव एप्लाइ खालामनानै नोंथाङा रां मोनबाय दंमोनब्ला, नोंथाङा 3.0 आवबो रांखौ मोननो हागोन। नाथाय नोंथाङा नैबे 3.0 नि एप्लाइ जानायखौथ' नोंथाङा मिथिखादोंमोन। बे एप्लाइ जानाय समाव जुदि नोंथाङा गोदानै नैबेयाव आर'जलाइ गथायफिनदोंब्ला, 3.0 आव गोदानै नोंथाङा आर'जलाइ गथायफिनदोंब्ला नोंथाङा रांखौ मोनगोन। नैबे 3.0 नि क्राइटेरिया मथे नोंथांनि गासैबो डेटाया गोरोबदोंब्ला, नैबे 1.0, 2.0 आव जुदि नोंथाङा रां मोनखाबोबाय दं, नाथाय नोंथाङा नैबे 3.0 आव गोदानै एप्लाइ जानाय समाव जुदि नोंथाङा एप्लाइ बानायफिनदोंब्ला, नोंथांनि क्राइटेरिया मिलायदोंब्ला नोंथाङा रांखौ मोनगोन। जेबो जिंगा सिनाङा। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। दानिया जोङो मोनसे आपडेट सावरायबावगोन। जाय बिथांमोना नैबे 3.0 आव एप्लाइ खालामनानै गोनो गोथो जागासिनो दं, रांखौ मोनगोन ना मोना, नोंथाङा अनलाइनबो चेक खालामनानै नायनो हागोन नोंथांनि इलिजिबिलिटिखौ। रां मोनमारगोन ना मोनमारा 7 अक्ट'बर खालि नोंथाङा नैबे माइ स्किम अरुण'दयाव फैनानै नोंथाङा चेक खालामनो हागोन। नोंथाङा बेयाव गासैबो डिटेल्सखौ नायनानै लानो हागोन। बेनिफिटखौ बेसेबां मोनगोन, बारायदों नामा, नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा 1250 रां नोंथाङा मास मोनफ्रोमबो मोननो हागोन। नोंथाङा बेयाव डिटेल्सखौ नायना लाबानो जाबाय। नैबे 3.0 आव नैबे 1250 रांखौनो मोननो हागोन। बारायाखै, रांखौ बारायाखै। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों 1250 रां। आगोलाव जेरै रां मोनोमोन नोंथांमोना बिदिनो मोननो हागोन। नैबेयाव बेनि इलिजिबिलिटिखौबो नोंथाङा नायना लानो हागोन। भिडिअ'आ गोलाव जायो, आं नोंथांमोननो बेखौ उनाव खोन्थाहरगोन। नोंथाङा हारसिंबो नायना लाबानो जाबाय। नैबे माइ स्किमाव फैनानै नोंथाङा दानिया अनलाइन चेक खालामनो थाखाय नैबे इलिजिबिलिटि नोंथाङा इयाव चेक खालामनानै नोंथाङा नायनो हागोन। नैबे चेक इलिजिबिलिटियाव क्लिक खालामबानो जाबाय। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै चेक खालामनानै नायनो हागोन। रां मोननो थाखाय माबायदि नोंथांनो क्राइटेरिया नांगोन, बेयाव चेक खालामनानै नायबानो जाबाय। बेयाव कुइसन सोंबाय थागोन। बे कुइसननि एन्सारखौ नोंथाङा होलांबाय थाबानो बेयाव चेक खालामनानै नायनो हागोन। बेबायदि नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। आं बेनि आपडेटखौ नोंथांमोननो लानानै फैगोन। भिडिअ'आ गोलाव जायो। दानिया जोङो नायगोन बे आपडेटखौ सोर बुंदों। जोङो CMनि बुंनाय आपडेटखौ जोङो नायनि। বন্ধু বান্ধৱীসকল, শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ, আৰু কেইটামান কথা মই আপোনালোকক ক'ব খুজিছোঁ। অৰুণোদয়ৰ জৰিয়তে আমি অসমৰ 30 লাখ পৰিয়ালক মাহত 1250 টকাকৈ আগবঢ়াওঁ। যোৱা 17 ছেপ্টেম্বৰ তাৰিখৰ পৰা আমি অৰুণোদয়ৰ তৃতীয় সংস্কৰণ আৰম্ভ কৰিব বিচাৰিছিলোঁ। তাৰ পিছত আমি 25 তাৰিখৰ দিনটো ধাৰ্য কৰিছিলোঁ। কিন্তু অসমত চলি থকা ঘটনা প্ৰবাহৰ বাবে এই আঁচনিখনো আমি নিৰ্দিষ্ট দিনত দিব নোৱাৰিলোঁ। অহা 7 অক্টোবৰ তাৰিখে আমি আপোনালোকৰ হাতত অৰুণোদয় তুলি দিম আৰু আমি সকলো প্ৰচেষ্টা ইতিমধ্যে সম্পূৰ্ণ কৰিছোঁ। 7 তাৰিখে নিশ্চিতভাৱে অৰুণোদয় তৃতীয় সংস্কৰণৰ সুবিধা 30 লাখ আই মাতৃয়ে লাভ কৰিব আৰু আমি তাৰ পিছত প্ৰতি মাহে নিৰন্তৰ কৰি আপোনালোকক এই পুঁজি যোগান ধৰিম।